क्या होशियार मोठम जिनिस आलाय आई जिनिसा बेरे खफोरावनो दायो बेरे हाननो नागिरदों जोङो बेरेनि महर मुस्रिखौनो नुवाखै आसा आङो बेरे डिपार्टमेन्टआवनो एम ए बो खालामनाय सार्टिफिकेट दङ LLB निबो दङ बेरेनिनो रोङावरा अथे गोबाव थागोन बियो होमबा आयं हाथायफ्रा उनखादों ना उनखायाखै दा बेरे जानो दन्दालानो दे हाथाया गोजों गोजों उनखांबायनो हनै मोनजागोनखाय आथिखालनि मुगानि बेरे हाननाय मामोन जुलियान सोलिबाय खिन्थु फैबाय जाने द'जनसो फैबायदां आरो दाहायबावगोन जाफैबावगोन नामा सिरिसिगोन दे गोजौ थिखां दै चिज थांबाय